मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बयबो मिथिखायो जानो हागौ आं नैबे चेनेलनि गेजेरजों गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैयो। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। जेब्ला आं गोदान भिडिअफोरनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों गथ'नि हाबिला। बेयो मोनसे बड' ट्रेजेडिक शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमहालागै बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट मुभिखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो आं बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोननो नाजागोन। बे भिडिअनि कास्टफोरानो जादों बिस्वजित, नमनि, सुबुंसार, भबनि, जय, दिपाली आरो दैमु। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बे भिडिअनि स्क्रिप्ट आरो डिरेक्सनखौ होदों भबनि नार्जारि आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारआ जादों दैमु मुसाहारि। लोगोफोर, बिथांमोननि बे गोदान भिडिअआ जोबोरैनो मोजां। फुलै नायनो थाखाय बिथांमोननि बे आर'नाइ प्रडाक्सन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन। बे भिडिअखौ शेयार खालामदो।